बेरायला फैलायबाय हेल' गासिबो दा आं नैबे समाव दंफैयो बिटिसि सेक्रेटारियेटनि दरखं मोखाङाव आरोना माने 5 तारिखआव जानो गोनां प्रग्रामनि थाखाय माने प्रग्रामा बिराद गोगोमैनो जागोन नालाय पुरा बानायगासिनो दा रेडि एखेबारे 5 तारिखआव फुङाव कमप्लिट जाथारगोन आरोखि बियो जेने थेनेबाबो दा आं मेन पेन्डेलावनो दंफैयो आरोना नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं देखायनो सेस्था खालामलांबाय थागोन आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना लोगोफोरा बिदिबा नायलांबाय थादो 5 तारिखनिफ्रा रेडि खालामगासिनो लोगोफोर नै सेक्रेटारियेटआव मेन पेन्डेल बियो मेन पेन्डेलाव गाखोबाय आं नै जिबनाव फार्स्ट टाइम गुवारखा नै गोजौआव प्लास्टिक होनानै दंथ'यो अखा हानायखाय खामानि मावनायाव डिस्टार्ब जानायनि थाखाय पुरा ब्लां ब्लांखा नै नायलांबाय थादो लोगोफोर नै आं देखायनो सेस्था खालामसै आरो बेसे गुवार ब्लां ब्लां मोना जानायखौ बारा सिनायनाय नंला आरोना लोगोफोर नै पुरा नैबे साइडआव पाब्लिक जिरायगोन रोमै रोमैखा नुहुरो एकदमबारे बे जाबाय मेन गेट एकदमबारे मेन गेट बियो आरो साइड साइडजों दङ नै काबादि गाखोना बानायगासिनो नै पुरा जाय फाराफारि खामानि मावगासिनो बयबो नायनो हागोन नै गोबाल' मानसि बाब मेन पेन्डेलाव गाखोना दंफैयो आरोना लोगोफोरनि नायदो नै चारिय'फाले पुरा बानायगासिनो एखेबारे 5 तारिखनि थाखाय नायदोलाय लोगोफोर माबायदि ओरैबायदि बानायखावगासिनो एबाराव ओरै माबायदि नुदों नायदो नै लाइटजों खामानि मावनायाव लाइट होनानै मावबाय एकदमबारे मेन पेन्डेल बिथिंजाय बिनि एकदम सिगांथाराव मेन पेन्डेला गाइसमोन नै थाबायलाबायबाय एसे बिटिसि गेटआव बेरायला फैदों आरोना 5 तारिखनि जानो गोनां प्रग्रामाव मा खामानि मावदों मारै जाखो बेखौ नायदिंला फैदों आरोना एसे टाइम पासनि खामानि गैया नालाय मा खालामनो लाइट होनानै नै बिराद बरिया नुखाबाय नायलांदो नै लोगोफोर मोनायाव माबायदि नुयो नै बिराद बरिया नुखायो चारिय'फाले लाइटिं
ओरैबायदि इन्टारेस्ट नुयो नै जायगाखौ बिराद बरिया नुखायो लाइटजों मोनायाव बयबो भिडिअ लाफैयो साइडआव नै बिबारफ्रा बिराद बरिया बरियाखा लाइट होजोब्बाय नै लोगोफोर एबाराव बिराद बरिया नुखाबाय लाइट होनानै लाइट होबाय एबाराव